हरिसिंगा समबाय समितिनि 50 बोसोर सनाथि मायथाइखौ दिनै खुंफुंबाय। सानसेनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा समबाय समितिनि लिमिटेडनि बानजायनायाव हरिसिंगा समबाय समितिनि 50 बोसोर सनाथि मायथाइखौ दिनै खुंफुंबाय। सानसेनि हाबाफारिजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा समबाय समितिनि लिमिटेडनि बानजायनायाव हरिसिंगा समबाय समितिनि मावखुलियाव हरिसिंगा समबाय समिति लिमिटेडआ दिनैसिम 50 बोसोर जाफैनायनि मुङै सनाथि मायथाइ हाबाफारि खुंफुंबाय। गिबि हाबाफारि बादियै फिरफिलाखौ बिरहोयो। আমি আসলতে সুখী 50 বছৰীয়া জুবলি পাতিব পৰাৰ কাৰণে আমি মেম্বাৰ হিচাপত আমি বহুত সুখী হৈছোঁ। ইয়াতে 73তে এইখন অনুষ্ঠিত হৈছিল, কিন্তু আজি আহি 50টা এটা মানে দিনত উকলি হ'ল। 50 বছৰ আমি উকলি কৰিলোঁ আৰু আমি যিধৰণে কাৰ্যকালত আমাৰ যিধৰণে আমি এতিয়া মই 2009ৰ পৰা 10লৈকে পৰা এই আজি 2023লৈকে মই মেম্বাৰ হিচাপে ইয়াত কাম কৰি আছোঁ। কিন্তু আমি আগত থকা অৱস্থাত একেবাৰে অলপ সুচলীয়া অৱস্থাত আছিল, কিন্তু এতিয়া বহুত ভাল আৰু ৰাইজৰ সহায় সহযোগ আছে। আৰু ইয়াৰে বিশেষকৈ এজেণ্টসকল মেম্বাৰসকল সকলোৱে কিন্তু ইয়াতে এটা একাগ্ৰতাৰে কিন্তু কামটো কৰি আছে। আৰু অনাগত দিনত আমি ইয়াতকৈও ভাল এটা অনুষ্ঠান বনাম বুলি আমি অসমৰ ভিতৰত এটা সৰ্বশ্ৰেষ্ঠ আমি সমবায় বনোৱাৰ কাৰণে আমি এটা পৰিকল্পনা হাতত লৈছোঁ। আজি আমি দেখা পালোঁ ইয়াতে ধাম ধুম মানুহবিলাক আহি পেলাই ভিৰ ভাৰ আপোনালোকে মানে খোৱাটোও যোগাৰ কৰিছে, তো এই ক্ষেত্ৰত মনটো কেনেকুৱা অনুভৱ হৈ আছে? আমি আচলতে প্ৰত্যেক সাধাৰণ সভা বা মানে সাধাৰণ সভাতে ৰাইজক আমি মাতি পিনে সকলোকে ভাত পানী খুৱাই এটা সন্তুষ্ট কৰা এটা ব্যৱস্থা কৰোঁ। যিহেতুকে সমবায়ৰ লগত গোটেই মানুহে শ্বেয়াৰ হোল্ডাৰখিনি হওক, তেওঁলোকে ৰেচন কাৰ্ডৰ হওক সকলোৱে জড়িত, যিহেতুকে প্ৰতি বছৰে আমি সকলোকে মাতি ভাত পানী চাহ মিঠাই সকলোকে খোৱা ব্যৱস্থা কৰোঁ। এইবুলিও আমি জুবলি হিচাপত ইয়াতকৈ অলপ ডাঙৰ মানে আয়োজনেৰে তাৰমানে ভাত পানী খোৱাৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ। এনে ইয়াৰ অন্তত কেইটা সমবায় আছে? না, সমবায় বুলি এজেণ্ট আমাৰ এজেণ্ট আমাৰ প্ৰায় 38টা এজেণ্ট আছে। এতিয়া 2-এটা আৰু বাঢ়িছে, এতিয়া 40টা মোটামুটি 40টা হ'ল। আকৌ ভৱিষ্যতৰ দিনত আকৌ এজেণ্ট মানে বাঢ়িব বুলি মই ভাবোঁ। কিছুমান ৰেভিনিউ ভিলেজ বহুত ডাঙৰ হৈ গৈছে, কিন্তু আমি এই 38টা 40টাই আমি সুন্দৰভাৱে কিন্তু এজেণ্টসকলেও কিন্তু পৰিচালনা কৰি আছে। আপোনাৰ লাষ্ট প্ৰশ্ন কৰোঁ মই, আপুনি যোনটো এতিয়া নতুন গাইডলাইন্স দি আছে চৰকাৰে, এই ক্ষেত্ৰত কিবা ক'ব নেকি? যোনটো মানে ৰেচন পানী ভগোৱাৰ টাইম টেবল এনেকুৱা দি আছে, এই ক্ষেত্ৰত কিবা ক'ব নেকি? নাই, চৰকাৰে যিটো তেওঁলোকে গাইডলাইন দিছে, কিছু ক্ষেত্ৰত কিন্তু সমবায় বা এজেণ্টসকলৰ অসুবিধা আহি পৰে। এতিয়া ফিংগাৰপ্ৰিণ্ট এনেকুৱা দিছে, কিন্তু ফিংগাৰপ্ৰিণ্টত কেতিয়াবা শ্বুট নকৰে। এতিয়া যেনিবা কিছুমান অনলাইনত এতিয়া মানে বেনিফিচিয়াৰীবিলাকৰ মেম্বাৰবিলাকৰ নাম অনলাইনত থাকে, কিছুমান অনলাইনত অট'মেটিক নাথাকে। অনলাইনে কিছুমান কিন্তু সমবায়বিলাকক অসুবিধা কৰিছে, কিন্তু কিছু ক্ষেত্ৰত কিন্তু চৰকাৰৰ গাইডলাইন কিন্তু সঁচা কৰি কিন্তু গ্ৰহণযোগ্য বা তেওঁলোকক মানে এটা ভাল পদক্ষেপ লোৱা বুলি আমি ক'ব পাৰোঁ। থেংক ইউ। অ'কে। মানে কাপটো খাক নালায়। दिनै जोंनि हरिसिंगा समबाय समिति लिमिटेडआ 50 बोसोराव आगान होबाय आरो एबा कमप्लिट जाबाय। 1973 आरो 74आव 19 सेप्टेम्बर बे समबाया गायसनदोंमोन आरो बेनिफ्राय दिनै फैयै बे दिनै सेप्टेम्बरनि 30 सानावहा 50 बोसोर कमप्लिट जाबाय। बे समाव जोंनि समबायाव गोबां जेनेबा गिबि आफादगिरि हिसाबै दंमोन मनिन्द्र बसुमतारी देवलगुरिनि, बिथाङा दाबो दं। मोजाङैनो बे समाव बिथांनि गायसनगिरि हिसाबै तामसा 1 बोसोरमोन समबाय समितिनि तामसा, आरो बेनि उनाव 3 बोसोर जानायसै। 3 बोसोरनि उनाव दासिम 12 सनाव 2012आवहा 5 बोसोर ताम्स जाबाय। एसेम्ब्लिनि माबाजों समानहै खालामनाय जाबाय समबाय समितिनि ताम्सखौबो। दिनैसिम 50 बोसोर जाबाय। 50 बोसोर जाबाय। खैजोन एजेन्सि दं जोंनियाव 45 एजेन्सि दं। सार, जों दायो खोनाबाय थानो मोन्दों दा सरकारा गोबां गोदान रुल बनायबाय थादों, बेखायनो गोबां एजेन्सिफोरनि सायाव राननायखिनायनि बेलायाव सारा मा बुंनो सानो? नायखिनाय माने दायो सार गोबां सरकारा गोदान रुल बनायबाय थादों, राननायखिनायनि सायाव मोनसे टाइम टेबलनिबो खोथा होबाय थादों, बेनि बेलायाव सारा मा फोरमायनो सानो? आं दिनै बेखौनो बुंनो सानदों। SOP होनना बुङो, जितु माबानिफ्राय बे SOP वार्डआ फैगासिनो दङ कर'ना भाइरासनिफ्राय। जोंनावबा दा समबाय समितिनि खेत्रआवबो बे SOPखौ होदों।
बावैसो SOP ओंखारनाय बायदिब्ला जोङो समबाय समितिया 1 निफ्राय 9 थारिखसिम दाननि 1 थारिखनिफ्राय 9 थारिखसिमनि गेजेरावनो समबाय समितिनि न'खरावहा रानना हैनांगोन मुवाफोरखौ एबा माइरंफोरखौ जों होनांगोन। बिनि उनाव बिथांमोना 10 थारिखनिफ्राय 16 थारिखनि गेजेरावनो मुवाफोरखौ राननो नांगोन। बेयाव माबा मोनसे टाइम होनाय जागोन नामा सार नेटनि इसुनि थाखाय? औ ओरैनो नेटनि हिसाबै मोनाबिलियाव होनो होआखै 4टानि भितरावनो फोजोबनांगौ होननानै बे मोनसे बिथोनखौ जोंनो हरगासिनो दं। दिनै सार नोंनि थासान्दि टार्म्सआवहायो दिनै नोंथाङा रायजो राजाखौ माबायदि मदद होबोनो हाखो माबायदि सालायबोनो हाखो बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? आङो 2010नि मार्च मासावहा बे समबायाव एपइन्टमेन्ट लादोंमोन आरो बिदिनो मोजाङै सोलिबोगासिनो। बे गुबुना मा सानो मिथिया। आं फैनाय समाव माने थाइसे फैसा गैयामोन। टेबोलावबो नायदोंमोन आङो, ड्रयारावबो नायदोंमोन, थाइसे फैसा नुवाखै। बेनि उनाव आङो बेनि कमिटिनि माखासे सोद्रोमाफोरखौ लानानै सावरायबाय। गुबुन धोनि मानसिनिफ्राय सावलाद फैसा लानानैबाबो जोङो समयखौ फोथांनांगोन होननानै बिदिनो 10 लाख गाहाम जोङो बे समाव गोबां रां नाङोमोन। हावलाद लानानै एसे सुद होनानैबाबो जोङो माइरं दैरंखौ बोखांबोबाय थाबाय। आरो बिदिनो आं दिनैसिम 23 सनसिम सानसेबो मास मोनसेबो माने गेप्स खालामाखै। माइरं दैरं राननायावहा कमप्लिट माने जोंनि गेप्स जानायनि रेकर्ड गैया। आरो बिदिनो जाग्रा बेनिफिसियारिफोरा सम मथे माइरंफोरखौ मोनगासिनो दं। सार मोनसे लास्ट सोंथि खालामनो सानो। बे सोंथिया जाबाय पाब्लिकफोरनि थाखाय। पाब्लिक गोबां माने मोनसे प्रश्न होबाय थायोमोन मानि थाखाय जोङो सेरसे बा आधा केजि दानजाबाय थायोमोन। बेनि बेलायाव मोनसे प्रश्न खालामबाय थायो सार। बेनि बेलायाव मा बुंनो सानो सारा? सार जोङो माइरंखौथ' एसे थिग मथेनो हरो। दा बाराद्राय बुंनाय जागोन। इसोर सुनायावनो हिरिनायावनो माने एसे माइरंफोरा खम बेस जाहैबाय थायो। गोग्लैनाय हिरिनायदो लाबदों। आरो बिथांमोना एजेन्टफोरा एसे माने 100 ग्रामहै दानो, बिदिनो माइ खमहै मोनहैयो। साबायाव सोरबा 1 केजि बा आधा केजि माइरं खम मोनोमोन आरो जों बेखौ मिथिनो मोन्दों। खिन्थु जोंनि बेवहाय मोनसे ब्रान्स दङ, बेयाव कमप्लिटलि सासेयाव 5 केजिखौनो होयोमोन। आरो अन्तरदया माइरंखौ 35 केजिखौनो जोङो होयो। आरो अफिसनिफ्राय जों बेखौनो हरो।